हाय गाइस लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनाव बयखौबो बरायलायबाय नै गाइस लोगोफोर नारें जुमब्रा जानो नागिरदों जोङो बरायनायनि सिगां बरायनाय जाबायब्रा बे पास इन्ट्र जाम्बालाय ए केमेरामेनाबो मा मोनला मोनथाय ए जानला मोनला साफायथारो दारि मानि लाब्रा गोजौजोंला ओइला जोंदों ओमफ्राय जोंबो सान्दुं दाननांगोन दा नारें जुमब्रा दे आं केक्स खालामगोन दे खाथियाव होथार आया माबा सोनायखौ नुवासै खुगायाव सोनायखौ ओरै माबा देखायलायनांगौ हाथाय बाराव जोंना गोखासो मोनदों होलाय दलाय एसे हा होनलाय गारांखौ नागिरनि होना नै लिलिनि बुन्दाया नायलाय मानसिखौ नायलाय बुन्दा दा नुखायो दा लिलि बिलाय मा देखायना होयो दलाब्रा दलला दा जानाय जिराव जिरखौ नाला गोखा सालायलांसिन बे बुस्थुआ हायाव गोलैनायलै नै एसे डेमेज जाजोबनाय रावबो जोग्रा फैला नामाब्रा जानायाव दा ओंखारबोजोबथारगोन थोस्लाबनाय नङा माला जोबखो लगायग्राया जा मोजां माबाखौ लगायना होगोन आया खबर नांलालै ने थायो होननायसो नांगौ फैसाखौसो बख'नो नागिरदोंमोन आङो नुलायथारबावबायलै माथो नाय दल'लाब्रा दल'ला मा आंखौ लायो गासिखौबो अलराउन्ड होननायला जोंखौ लाना आलि असायसै नारें जुमब्रा खाजि बानलु लां आं खथ' साबायनो लगाय थांलाय बानलु ini दे जाबाय दा होला आंबो फटक साबायनो होला होननायावनो होननानै सासे गुब जावराव थानांगौ जानोखौ साबायलाय ए दे होला आंबो साफायनो होला दे जारसि मोनसे लाबावलाय साफायदों बानलु सानलु नांला दा नेक्स्टआव जानोसै होनोसै खोमा दा मोनबावखागोन जाखावनांगौ गाइस लोगोफोर नै इनालाय टिटुआ मा सिस्टेमब्रा नै सिख्लाफोर बिदिसो थुना लानांगौ दे टिटुखौ जानला मोनला सेंग्राफोरनि नाम थुलाबायना लानाङा बेबो गोसोथोनायनि नाम थुना लायाखै बेलेग बिबार मा होनगोन बेखौ सम लाइभआव फैनांगौ आइजें आइलाल' थुना लानांगौ आइजें आइला एसे गुन्दाखा नै हाय आं इखौ जायाखैलै आं इखौ जादों दे माबारलै बानलु सानलु इखौ बोखालाय महादेब लाइभआवसो फसाय महादेब नैबेना महादेब जों सिख्लाफोरनि नाम थुना लायालै ना गाइस लोगोफोर आंबो नैबेयाव माबा थुना लानोसै नारें जुमब्रा जानांगोन आरो आइजें आबजाबायना बिजा बानलु दंलै बे बानलु गोनांखौ आं एसे जाग्रोन दे संख्रि गोनांखौसो जानो दे फानलुखौलाय नोंसोर जाहैबाय गोलां जानो ए बानलु लाग्रा दाबो सफैयालै जोबजोबगोनलै दा दे थाब बानलुफ्रा जाखावनांगौ टाइमाव जागोन ओमफ्राय बानलुआ दा जाला ओंख्रियाव होनाय आलौनायानो जासिगोन खुदै लाबायना लाबोनांगौ दाख्लैबा रोंथारालै रावबो जानो दा खुदै गारजोबनांगौ खेला माखौ गिलाबायखो जानोनो ए नागिरदोंमोन थालिर जानो नागिरदों माबा गिलाबायना खारनो नागिरदों साइड जानोसो थाखायो रुबिनि जोलै जाबाय दे दे संख्रि दे एसे होबावदो मानो दोनदों नों बिगाबा बिगाब नङा बिगाबा दे आंनो एसे हरदोलै नोंनिफ्राय लानायानो मैया जाबाय हानना जाहरलै मारसनो हरलाय गोसा बे आं हारसिंनि जायो गाजा बोथोना जा गावबा गाव जानायखौ खेमसे देखायस्रांसै आं नै बारा बुरजा लायाखै आं एसे हरबाव जायोमोन खोलोजोब्बायसो माबा बिग्र' मा खालामनांगौ बिराद गोथाव आयु टेस्टि दांनाङा आखाइला आंनिखौ दन्थास नों खुगासोखौ बायनो माथो नै फुथुमना जा नांला आंनो नै बेनो बांसिन जादों नै बेनो मोनजासिनो आं बांसिन जाबाय टफाया
Ayah. Kali bosta भराय ले दसथामा लया एकजन था खाम सानसे जामु लाय माबा लागोन आरो दाहाय जाबावनोबो हागौलै गामिफ्राव नागिरलाबायना जागोन र' नैबे जोंना खामानि मावग्रा जोंहा मारुस दादायासो लाबोदोंमोन बिगुरफ्रा नै बे आंनिसो संख्रि बोरमा Ơi, hamba mungkin sih nih bau lagi nih